Hello रायजोफोर माबोरै दं नोंथांमोना वेलकाम बेक टु माय YouTube चेनेल ओमफ्राय आंनि गोदान ब्लगावहाय बरायबाय नोंथांमोनखौहाय ओमफ्राय दिनै आङो गोबावनि उनावहाय केकनि भिडिअ लाबोदों आरोना लोगोफोर केक डिजाइन खालामगोन आं दिनैहाय ओमफ्राय एसे खामखाबाय ओमफ्राय दा बेखौहाय कमप्लिट खालामथ'वाखै आरो कास्टमारा डिजाइन हरदोंमोन ओमफ्राय बिनि डिजाइन बायदिथ' जायासै एसे बेलेग खालामबाय आङो एसे मोजां नुनायनि एसे साबसिन नुनायनि आरो वाइट बानाय होबाय नालाय बियो ओमफ्राय दा वाइटआवहाय वाइट बिबारा मिलायैखाय आङो एसे बेलेग खालामनांगौ आरो लोगोफोर बेनो केकआ लोगोफोर ओमफ्राय इयावहाय पिंकखौहाय माने एसे डार्क होबावबा मोजां नुगौमोन नामा सानदों आं ओमफ्राय बे बर्डारावबो एसे डेक'रेसन खालामना होनोसै नामा एसे बुकि स्टाइल आरो बियो एसे बर्डार होना होबाय आङो दा इयाव एसे माबा खालामबावनि बिदि केकखौ आङो फार्स्ट टाइम बानायदों आङो दिनैसिम बिदि केक बानायफेराखैमोन डिजाइनखौहाय ओमफ्राय फार्स्ट टाइम नालाय एसे माबा आरो नैबे एसे ओरै जमा जाबावनांगौमोन आं ओमफ्राय बे हरनायानो माने बिदि जमा नंखायामोन आरो ओमफ्राय उनाव आं नागिरहाय इउटुबाव माबायावहाय गुगोलाव सार्च खालामना नायनायावहाय एसे ओरै खागोबनाय स्टाइलनि नुबाय ओमफ्राय बिदि जानांगौमोन सानबाय आरोना आङो ओमफ्राय दा जेबो नङा आं एसे माबा माबि खालामना होदेरनोसै साइडआवहाय एसे मोजांसिन बिउटिफुल नुनायनि आरोना आं दायो लिरनोसै लोगोफोर ओमफ्राय लिरनायाबो जा गोलावखा बेस्ट फ्रेन्ड्स विल अलवेज बी कानेक्टेड बाय हार्टनो फैखाबायहाय गला गलि जाबाय इसोर एसे खस्थ'लिरबाय आङो नांलाहांनो बेस्ट फ्रेन्ड्स विल अलवेज बी कानेक्टेड बाय हार्ट ओमफ्राय इयाव हार्ट फिसा फिसा होनांगौ आरो नै लिरना हरदों इयो आरो एसे साइड बर्डाराव होना होनोसै मोजांसिन नुनायनि नै लोगोफोर नायद' केकआ माने नैबेखिनिखौल' सिम्पोल नुनायखाय आङो नैबे बेयावहाय एसे मोजांसिन नुहोनो थाखाय होबावबाय आरोना दा नायदो नोंथांमोना माबोरै नुयो फाइनाल लुकखौ नाय टेनटेना नै लोगोफोर माबायदि नुखो केकखौ खोन्थाहरदो एसे माबायदि नुदों किउट कालार वाइटआथ' किउटखा नै लोगोफोर आंना दिनैनि अर्डारा मोननै दङ मोनसे कमप्लिट जाबाय नै सिम्पोल वाइटआव होदों नालाय ओमफ्रायनो वाइटआवहाय फिसा फिसा रस होना होबाय आङो किउट नुदोंना नुवाखै माबायदि नुदों लोगोफोर कमेन्टआव खोन्थाहर The next day. नै आंना मोनसे केकआ रेडि जाबावबाय बेखौ दायो आं बक्सआव सोनोसै आरोना बेखौहाय मारै सो बेनोथ' केक आयु बाराया माबा गिदिंबायसो सायाव आङो नामखौ लिरदेरबावबाय आरो साबसिन नुनायनि थाखाय मोजां नुबाय दा माबायदि नुदों लोगोफोर कालारखौहाय कमेन्टआव खिन्थाहरदो बबे मोनसे केकखौ बेस्ट नुदों कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय फैनोसै दायो जोङो ससे लामासिम लांफैबाय माने बेजों लोगोसे नाइफ नै नाइफआ किउटनो बेखौ सोनोसै आरो ओमफ्राय लोगोफोर दायो आङो चकलेट केक बानायगासिनो आरोना रावबो अर्डार खालामाखै फार्स्ट टाइम चकलेट केक अर्डार खालामदों नै ओरैबायदि गोथाव मोनो आं चकलेट केकखौ ओमफ्राय सोरनोबाफोर नांगौबा अर्डार खालामनो हागोन लोगोफोर ओमफ्राय दा जों बेखौ फैनोसै दा जोंनि नेक्स्ट केकआ जाहैबाय नैबे लोगोफोर ब्लु एन्ड वाइट कम्बिनेसन ओमफ्राय दा बेयावहाय आङो माबाखौ देखायबाय थायासै दा बेखौ एसे साजायनोसै फाइनाल लुकखौ नोंथाङा नायबाय थादो आरोना डरेमन होनोसै डरेमन वान इयारनि नालाय डरेमन होनो ना मधु बातलु टम एन्ड जेरि माखौ होनांगौ जाखो नैबेखौ हरनो हायो एसे बेखौ होदो ओमफ्राय बे डरेमनखौ होदो डरेमनखौ होनांसै आरोना दा फाइनाल लुकखौ नायदो लोगोफोर लासै लासै बानायना लोगोफोर नै आं
एसे मोखांथिं माइ नुखो फाइनेलि कमप्लिट जाबाय सागोर Happy birthday. डायमन्डनि होबाय ओमफ्राय फक्स बल होबाय ओमफ्राय नै स्टिकार होबाय टपार होबाय नै बिदि जाबाय केकआ दा जोङो बेखौहाय ससे हैनोसै ओमफ्राय बिनि माबाया वेटआ जाहैबाय 2 kgनि बारा एसे दङ ओमफ्राय बिदिनो लोगोफोर 2.5 kg बाबो 3 kg बाबो 3 tier-निबा माने एसे नैबे गोजौसिन जायो गोजौसिन गिदिरसिनबो जायो आरोना ओमफ्राय सोरबा सोरबा साननो हागौ जे जेनेबा माने बे एखे tier-बाबो दामा बेलेग बेलेग साननो हागौ आरो वेटजोंसो खोथा नालाय ओंखायनो आं दिनै खोन्थाबाय आरो लोगोफोर दा जों बेखौ हैनोसै नैबे लास्ट केक दिनैनि माने दासिमनि आरो ओमफ्राय नेक्स्टनिखौ नेक्स्टआव नुगोन दायो बक्सआव पेकिं खालामनानै हरनोसै फैखाबाय लांनो नै नामाबो जा मिन्थावनाखा हेपि बार्थडे दाउखिनो बेयाव सोदो दे दाउखिलायबावहाय सैथि फार्स्ट टाइम दाउखि लिरनो मोनबाय आं केकआव चक्लेट केकनि लोगोफोर चक्लेट फ्लेभारनि बेयो जा मोजां नुदों नै बोरैबा कालारा एसे बेलेग जादों